Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायना थाबाय। नै आङो बैसागु मोसानो ओंखारबाय लोगोफोर। दिनै जा डेन्जार सान्दुं दुंदों आरो ओरैबायदि बुंखानाङा माने गरमखा माने माबायदि जागोनथाय मोसानायाबो लोगोफोर नायलांबाय थादो। नैबे जोंना बालिगरा 3 नम्बर आरोना ओमफ्राय बै 2 नम्बरावहाय बालिगरा 2 नम्बरावहाय मोसाहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय थांजोब्बाय गथ'फ्रा आं एसे लेट जालांबाय आरोना दामाक्का मोसानोसै दिनै आंबो मोसागोन लोगोफोरजोंसो नायलांबानो जाबाय बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो रंजालि बैसागु आंनिफ्राय गाहामै गोजोननाय जासिहरबाय नोंथांमोननिसिम नोंथाङाबो जाहाथे मोजाङै मोसाना रंजा बाजा न'आव फैफिननो हायो लोङा जायानो गारि गुराजों एसे मोजाङै साबधान था गावनिनो जिउ बेसेन गोनां जिउ आब'मोन बिनानावमोन मादैमोन आनैमोन गासिबो बेसेन गोनां जिउ मोननो थाङा फंबाय बिनानावमोन मोसा रंजा खुसिथा बे जायो लागा आंखौ लाबाय इउटुबार आइदि सासेखौ लाबाय थायो मेरा जिरायना दं बादुलिफोरा नै जिरायना दं बादुलिफोरा मोसानो बाग्राफोरा जोंना मुरि रानदों मेदामा आंनावसो फैजोब्बाय जुलाया दिनै बारस' दे गाखोदो आदा आंनि साइकेलाव आदा सोलों लामा थाथ'नायनि अनगाया ओरैखै रुन रानलांजों बैसागु बायां लागासिनो नुदो ओइ मा खालामदों नोङो मा खालामदों जेबो खालामाखै नै लडिं लागासिनो बैसागो बाजै लांहानाव मोसानो फै आरो नों देवानि इयावसो दंफैयो आंनि जामामिया खारबाय मामा दंखायोना जामामिया खारबाय
coba lah kan wah lagu Jejerau kanan Hello guys. Samsiau andaya ka agai koro di baratu nei kadang. Sukle sih mana mah? Ya baik ada juga baik. Ayo oh, sampai sampai. Aku mancau baik ada foto. Angni bibenang sirkonai. Bibenang sirkonai. Aku mau kau lah deh. Ini pros ada nih. Pros ada. Aku di sini udah subscribe pada. Anak udah bisa kolom. Papa nih. Bila gini. Salah. Jadi kamu bisa cikin deh. Bila kita lagi bagus mah. Hey deman. Yang mana nak? Ada limit rekor kau dah nih. Pas kali. Second kali. Ya, di kali michigan. Nah, budang saya pun Aku bantah masuk ini. budang saya pun tempat masuk aku. Giga betul. Merlah betul langsung. Ambil dah pun ada lagi. Nih sana musan pede masalah nak. Berai. Jangan. Ayah masuk final le. Kau leh macam tu sini sih. Ayo. Lihat lagi. Musang-musang apa kau kena balai? Kira lang bang, sila lah kada balai. Oh, apa ini kalau? Ini kalau tak main. Ayo. Motor tu kena balai ni. Kau nak kira lang bang peng ke? Lari. Festival apa kalau kamu ni? Lari. Ay, lari. Guys, lari. Hai, jawab sini ya. Hai. Arah makan tunggu, push makan apa? Hoi, bye. So, aku nak jengka meni singgah sekelapar kau, jauh kamang kah? Masada, besada ini. Oh, selas. Adik-adik Sabra. Mana?